सालबारि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बे फालिथायनि दिनैनि जि हारिमु मोनाबिलि थारैनो आङो फैनानै जोबोद मोजां मोनदों मानोना बे खुंफुं आफादनि जाय बिथांमोन दैदेनगिरिफोर दा बिथांमोना थारैनो नैबे बैसागोनि बोथोराव जोंनि बर'नि हारिमुखौ लानानै रायजो राजाफोरखौ रंजाहोदों आरो बे बैसागो फोरबोखौ फालिदों थारैनो नैबे बैसागो फोरबोनि गेजेरजों दिनै जोंनि आसामनि मानसियाल' नङा बेखौ दिनै जिहेतु जोंनि आसामनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो हिसाबै बुहुमनि मानसिफ्राबो बयबो नोजोर होयो आरो दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियानि जुग हिसाबै जों बेवहाय जिखिनि बैसागो फोरबो फालिदों बेफोरखौ गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्राबो नुयो दा बेखायनो दिनै बेवहाय बे सालबारि बे ओनसोलनि जि दिनै बैसागो खुंफुं आफाद दा बिथांमोना बेवहाय जोंनि बर'नि गुबै हारिमु बैसागो मोसानाय खाम सिफुं जथा सेरजा लानानै जिखिनि दिन्थिफुंबाय थारैनो बे दिन्थिफुंनायनि गेजेरजों दिनै बुहुमनि मानसिफ्रा नुबाय जे जोंनि बर'नि हारिमुवा बेबायदि दा बेबायदिनि गेजेरजों थारैनो जोङो जोंनि हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनो हागोन आरो हारिमुखौ जों फोसावनो हायोब्लानो जोंनि हारिनि सिनायथियाबो गुवारै जालांबाय थागोन खुंफुं आफाद बिथांमोननिसिम आं गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावहरगोन आरो दिनै बे खाबुआवनो आंनो दिनैनि हारिमु मोनाबिलि बेखेवनाय बे खाबुखौ बिथांमोना आंनो होदों दिनै आंबो बेवहाय बैसागोनि दोंनैसो मेथाइ रोजाबनो मोननानै माने बैसागोनि रंजानो आद्रा थानायखौ दिनै आङो आबुं जानाय बायदि मोनदों देग्लाय बैसागोआव जों माखासे लाइमोनफोरखौ नुनो मोनो गावनि हारिमुनि माखासे दामग्रा देग्रा गारनानै दामग्रा देगफोरजों मोसानायखौ जों नुनो मोननाय जादों बे समाव मा खावलायगोन सारा आंनि नोजोरावथ' आङो नैबेखौसो नुदों सिगां समावहाय बांसिनै बेबायदि माने साउन्ड बक्स गिदिर गिदिर लानानै माने केसेट प्ले खालामनानै मोसायोमोन खिन्थु देग्लाय आंनि नोजोराव नुनायाव बांसिनै दिनै जोंनि बर' मानसिफ्रा खाम सिफुं जथा सेरजा लानानै रंजानायखौ नुदों आरोखि दङ दाबो खिन्थु लासै लासै खमायबोबाय थादों दा बिनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो साबायखर बावहरगोन मानोना बैसागो बोथोरनि सिगां बिथांमोना गुबुन गुबुन आनसलिक कमिटिफ्राव खाम सिफुं जथा सेरजा दामनायनि आरो बैसागो मोसानायनि बिथांमोना मावबादा लाबाय थादों दा ओंखायनो जोङो नुदों दिनैनि दिनाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खाम सिफुं जथा सेरजा लानानै बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै बे बैसागो फोरबोखौ फालिनाय आरो बिनि गेजेरावबो जोङो खिन्थु माखासेखौ नुदों सोरबा देग लानानै मोसानाय केसेट प्ले खालामनानै मोसानाय आं आसा खालामदों लासै लासै बेफोर जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांगोन बर' हारिया माखासे मोनसे गोजोनथाव बाथ्रा GI टेग मोनसे मोननो हादों दामग्रा देग्रा माखासे गाननाय जोमनायनि सायाव थारैनो बे GI टेगनि गेजेरजों जोंनि जिथु गुबै सोरजिनाय जाय बेसादा जोंनि आंगोनि जों जायखौ गावनो सोरजिनानै लादों बेखौ दिनै जोङो जुगामि खालामनो हानाय जाबाय बेखौ गुबुना मालाबाबो जोंनि होननानै सेनानै लांनो हालिया आं आसा खालामदों उनाव जिखिनि जोंनि आंगोनि सोरजि जानाय माखासे जोंनि गुबै सिनायथि बे सिनायथिफोरखौबो लासैनो GI टेगनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जोंनि बे ओनसोलनि बेफोर मुवा बेसादफ्रा जोंनो सोरजिनाय होननानै जाहाथे जोङो जुगामि खालामनानै लानो हायो दा बिनि थाखाय आङो बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारखौनो साबायखर बावहरगोन मानोना बिथांनि नाजानायावनो दिनै जोंनि बे मोनजिथाम मुवा बेसादफ्रा जायफोरा जोंनि बर'नि खाथार बेखौ जों दिनै माने जुगामि खालामनो हानाय जाबाय उननि समफ्राव माखासे जिखिनि दंबावो बेखौबो खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामदों फिल्माथ' बिदिनो दिहुनबाय थानाय जादों सिन्था खालामदों हायना मुलि 8खौ खालामनो होननानै देग्लाय बोसोराव सम मोनथ'नि थाखाय जों स्क्रिप्टखौ कमप्लिट खालामनो हानाय जायाखै थारैनो बे जुन जुलाइनि गेजेराव जोङो स्क्रिप्टखौ कमप्लिट खालामनो नाजागोन आरो स्क्रिप्टआ जुदि कमप्लिट जायोब्लानो जोङो हायना मुलि 8खौ शुटिं खालामनो जागायगोन इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन सिब्राय इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन लोगोसे B.Ed नङाब्ला DLED कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMC नि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन
गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आर'ज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।